दिनै जोंहा सेलायखाथि प्राइमारि बिपिएफनि सिङाव लक्षिपुर गामिनि जि रायख' सेन्टार, बेवहाय दानि बावैसो जयनिं हाबाफारि जालांबाय। बेवहाय बिजेपि दोलोनिफ्राय 82 ना आरो ओमफ्राय कंग्रेसनि 3, गासै 85 सुबुङा जोंनि बिपिएफ दोलोआव हाबबाय। आङो बिजाथि हिसाबै, एमएलए हिसाबै, बिपिएफनि दैदेनगिरि हिसाबै बिथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय, बोजबबाय। एबार दिनैनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआ सेलायखाथि प्राइमारियाव आरोबाव गोबां स्ट्रं जाबावबाय। जों एबार ज' ज'यै खामानि मावनो हासिगोन। आरो जों जि नुदों, एबार जों सेलायखाथि प्राइमारियाव जोङो गोबां भट मोनगोन। मथा मथि जोङो 80% जों भट मोनगोन बेवहाय। आरो सेलायखाथि प्राइमारि हिसाबै माने एबार रौता समस्थियाव बिजाथि देरहा होनायाव बिथांमोना बिराद गिदिर अबदान होनो हागोन। बे ओनसोलाव गोबां डेभेलपनि खामानि जायाखौ जों नुनो मोनदों। दा बेनि सायाव नोंथाङा देरहानानै थाङोबा बिजाथि महरै जोंनि मा? जोंथ' बिपिएफ दोलोनिफ्राय जों होनखादों, नैबे इलेकसनखौ जोङो बिराद सिरियासलि लादों। इलेकसननि मुङाव इलेकसन गेलेनोल' जों फैयाखै। मेनानो जाहैबाय नैबे ओनसोला बिटिआर आव हाबबाय, दा बेवहाय बिराद समयसा दङ। दा बिटिआर आव सोनानै जों बिथांमोनखौ समयसानिफ्राय बोरै उद्धार खालामनो हागोन, जों बेखौनो मेन थांखि लादों। आरो बेखौनो नोजोर बोनानै जों बिपिएफ दोलोआ फोसावखादों, गिबियावनो जों बेवहाय उदालगुरि जिल्लानि सिङावनो मोनसे गोदान साब डिभिजन फोसावगोन। आरो बेनि बादै जोंहा बेवहाय माने मा होनो, रायजोफोरजों एकदम नांथाबनानै थाग्रा डिपार्टमेन्ट हिसाबै पिएनआरडि, बेनि जों ब्लक गायसनगोन। मोनसेया जाहैबाय जोंहा सिक्षाखौ नायनो थाखाय जोङो ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन बिअ गायसनगोन। मोनसेया जाहैबाय जोंना देहाखौ नायनो थाखाय जोंहा माने ब्लक पिएचसि जों गायसनगोन। थिग बिदिनो मेन मेन डिपार्टमेन्टफोरखौ जोङो गायसनग्रोनो थाखाय आखायाव लागोन। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय कमिउनिकेसन, इलेक्ट्रिफिकेसन जाबाय, एबार जोंहा नायनांगौ कमिउनिकेसन। आरो एबार जोंनि दोलोनि आफादगिरि बिथाङा बुंखादों, जोंनि जि फुराना बिटिसि आरो नैबे गोदानै हाबनाय, बिनि सायाव जोंनि प्रायरिटिया गुबुन गुबुन जागोन होनना बुंदों। बिथाङा नैबे ओनसोलाव बांसिन स्पेसियेल प्रायरिटि होगोन, जोंनाव जिबायदि मावगोन बेनिख्रुइ बांसिन बेहाय प्रायरिटि होगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो आरो बेनि अनगायैबो माखासे गामिफ्रा हाबसननो दंबावो, दा बेनि सायाव नोंथांमोना देरहायोब्ला बेखिनिखौ मावफुंनांगौ। बेखौथ' जोङो रायलायबाय थाखादों। मानो होनबा माने किसुमान गामिफ्रा जेबो खारन मिथियालासिनो थालांबाय। दा बे गामिफोरखौ जोङो सोफिननायखौ जोङो खामानि मावगोन होनदों। सिगां जोंनो स्ट्रं सरखार नांगोन, अब्लानो जोङो सरखारखौ प्रेसार खालामगोन। आरो मोनसेया जाहैबाय बर' गामि गामि नागिरनानै सोनाया इसेबां इजि नङा। दा मोननै गामिखौ फोनांजाबहोनो थाखाय गेजेराव सोरबा नन बर' गामिबो हाबनांनो हागौ। बेखौबो जोङो बुजाया जाय सोनानै जोङो कन्टिनिउवास खालामनायनिबो जोङो सिन्था खालामगासिनो दङ। इउपिपिएल आबो बेवहाय बुंफैदों जे जोंसो सोदों, बिपिएफ आवथ' मालाबाबो सोनायखौ लुबैयाखैमोन। दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो? बेवहाय इउपिपिएल नि खोथा गैया। नैबे जोंनि सोमावसारनायखौ बयबो जयैनो खालामदों। बर' फरायसा आफाद ओइ बिथांमोना जे सुक्ति जादों बिटिआर, बे सुक्तिनि गेजेरजों बे गामिफ्रा हाबदों। जोङो साबायखर होयो बिथांमोनखौ। खिन्थु जोंथ' लुबैदोंमोन एखेराहैनो जोंनि माजबादनिफ्राय जागायनानै गहपुरसिम हाबगोन। नाथाय दिनै जोङो बेवहाय सिक्स सेडुलबाबो गोदान मोनसे कनसेप्ट फैबाय सेटेलाइट बायदि। जों बेखौ लानानै सिरियास। दा बोरै जों बे ओनसोलखौ कन्टिनिउवास खालामनो हायो, बेखौ जों लानानै सिरियास। दा ओंखायनो बेवहाय बिथांमोना अखल गावसोरल' सोदों होनना बुंबा गोरोन्थि जागोन। मानो होनब्ला नैबे सोमावसारनायाव बयबो दङ, एकर्डआव जोंबो दङ। बे जाबाय जोंनि हारिनि मोनसे एकर्ड। ओंखायनो सोरबा इउपिपिएल दोलोआल' बेनि बेनिफिटखौ लानो थाङोब्ला बा बेखौ गावसोर क्रेडिट लानो थाङोब्ला बे गोरोन्थि जागोन आरो। दा social media- Udalguri समस्थियाव मोनबेसेसो देरहागोन बायदि जिथु दासिम बर्थमान जों जि नुदों, माने इउपिपिएल नि कन्डिसनाथ' बिराद गाज्रि, खिन्थु बिजेपि हिसाबै खैथामान समस्थियाव बिथांमोना बिराद गोसो होदों। अब्लाबो जोङो 6था समस्थिखौ देरहागोन होननानै जोंहा मोनसे केलकुलेसन फैदों आरो। नोंथांनि फाइटिंआ सोरजों जागोन? दानि जि थासारि, बे थासारिखौ नायोबाथ' बिदि कम्पिटिसन जानाय नङा। मानो होनब्ला रौता समस्थियाव मुसलमान भट बिराद दङ, बिथांमोना एकदम इउपिपिएलनो भट होआ। ओमफ्राय बर' हारिनि जिफोर भट, एबारनि दिनाव जों नुगासिनो दङ, जों 70% मोनगोन। 70% मोनगोनब्ला गुबुन पार्टियाव मा थाबावगोन फालाय? ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों जे मिरु एबसुनि नेहाथारि बे सावरायनायाव माने हाग्रामा महिलारि सारनो भट होनानै एसे मिथिनो मोननाय जादों, नुनो मोनदों। आं नुवाखै बेखौ, आं बेखौ नुवाखै। खिन्थु बिथांमोना जे जोंनि गेजेराव ज' जालायनायनि मोनसे माने खामानिखौ सुरु खालामदोंमोन, नाथाय बिपिएफ दोलोआ बेवहाय मालाबाबो ना खालामाखै। थांदों, रायलायदों। गेजेराव स्टप थानायावबो जों बुंदों, हायोबा आवगाय। बे हिसाबै जोंनिफ्राय जोङो मालाबाबो ना खालामाखै। खिन्थु बेनो समाया गोबां आवगायलांबायमोन। दा ओमफ्राय पलिटिकेल पार्टि होनोब्ला माने किसु खेथ्रआव जों बर' बर' होनबाबो जाला, नङा होमबा? बहुद खोथाखौ साननानै जों सोलिनांगौ जायो। नोंथांनि समस्थियाव नोंथाङा बेसेबां भट लानानै देरहागोन बायदि आसाबादि? दानि दिनावथ' जों जि नुदों 87,000 भट 87 ना 88, 88आव 70,000सो पलिं जागोन। दा थांनाय बाराव निलेश शइकिया 20,000 मोनदों भटखौ। दा फुराना समस्थियाव नायोब्ला 20नि गेजेराव बिनि फिल्डआ जिहेथु बिराद खमायबाय, फ्राय 10-12ल' थागोन। अब्ला नोंथांमोननाव बेसेबां मोनगोन एसे नोंथांमोना आन्दाज मोनसिगोन। 9,000सो पलिं जागोन। हजोंहाय 12 मोनोब्ला बे बेसेबां मोनगोन? बारासो बारा 3, नङा होमबा? दा दिनै जिबायदि बुंबाय रायजोफ्रा 3 बा 4, 3 4 मोनोबा बेसेबां जागोन? 16,000। थ' 70आव 16,000 माइनास खालामबा बेसेबां थागोन? 56। आरो गुबुन गुबुन 5-6 जन केन्डिडेट दंबावो, रोजा 2, रोजा 3 लायोब्ला आंनि आसा जोङो 40निफ्राय 45,000 भट मोनगोन आरो। अब्ला नोंथाङा निलेश शइकियाखौ जोखासिगोन नामा? जोखारसिगोन माने रायजोआनो मालाय फेजेननांगौ। सार, जिथु प्रमद बर'आ बुंदों बे नोंथांमोना बिपिएफ सिंगेल डिजिटसो मोनगोन होननानै बुंफिननांगौ दं नामा? बेना बुंनांगौनि थाखाय बुंदों, गाव इउपिपिएल हिसाबै सोरखौबा डाउन खालामनांगौ बुंनो थाखाय बुंदों। खिन्थु दा प्रेक्टिकेल रिजाल्टआ प्रमद बर' बुंलायनाङा, रायजोआनो बुंगोन बेखौ दिनैनि दिनाव बिपिएफनि सरखार फैगोन होननानै आरो। 80% मावफुंजाबाय होनदों बिथांमोना। आहा। बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टनि दफाफोरखौ 80% मावफुंजाबाय होननानै बुंदों। 80%आ माखौ माखौ लानानै बिथांमोना बुंदों आं बुंनो हाला। सिगां आं बिथांमोनाव सोंगोन जे भेन्सार स्कुला सरखारि जायाखिसै, बिनि पार्सेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो आंनो। आरो आंनो मोनसे खोथा खोन्थाग्रो, 40था समस्थिया 60 जानांगौमोन, बे जायाखिसै, बिनि पार्सेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो। बेनि बादै एनडिएफबिफोरखौ गासिबो जेलनिफ्राय हगारनांगौमोन, बे जायाखिसै, बिनि पार्सेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो। सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जायाखिसै, बिनि पार्सेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो। आरो बिनिफ्राय मा होनो एनआइटिया जायाखिसै, 1500 कौटि थाखाखौ लाबोनो हायासै, बिनि पार्सेन्टआ बेसेबां? आरो जोंनि आसामावथ' बा जोंनि इण्डियायाव 80% जाबाथ' आरो जानायखौनो लायो रायजो राजाफ्रा, नङा होमबा? जोंनाव माबा मोनसे खामानि जायोबा गभर्नमेन्टनिफ्राय 50% मावबानो जायोलै होनो। नोंथांमोना पावाराव फैयोब्ला, सरकार दायोब्ला एनडिएफबि जिथु एक्स एनडिएफबि फोरनि जेंनाफोर दङ, किसुमाननि दासिमबो हाइनास आरो नन हाइनास केसफ्रा जोबाखै, बिनि उनावहाय 2% जिथु रिजार्भेसन, बिनि खामानिखौ नोंथांमोना मावफुंनो हागोन ना हाया? बे केसाव बिपिएफआ बांसिन सिरियास आरो बेखायनो नैबे एकर्ड जे जादों बेखौ लांजेनग्राया बिपिएफमोन। जे एनडिएफबिफ्रा 38 इयार्स संग्राम खालामबाय, दिनै बिथांमोना जेबो फिथाइ मोनाखिसै। सोरबाया जेलाव थाबाय, जेलनिफ्राय गनायफ्राबो दिनै केसाव दं, न'आव थानो हाया। आरो बेनिफ्राय जायफ्रा थैलांबाय बिथांमोनखौबो जों मुंख्लं होनो हाया। दा जाय 3-4 दं बिथांमोनाबो सोरबा म्यानमार दं, सोरबा बांलादेश दं। बिदिथ' जाला, बैसोआ 38 इयार्स जाबायब्ला 20 बोसोराव जुदि हाग्रायाव थांदोंमोनब्ला दिनै बेसेबां जागोन? 60 इयार्स। दा 60 इयार्ससिम बेसेबां संग्राम खालामगोन? जोंनि हारियाव दाबो जिहेथु बड'लेण्ड बिग्राया दङ, अब्ला नोंथांमोना जिरायथ'दो, नोंथांमोनखौ लांनानै जों मोनसे सिक्रिथि होनोसै, जाहाथे नोंथांमोना जेलनिफ्राय गयो, नोंथांमोना जाहाथे केसनिफ्राय मुक्त जायो, नोंथांमोनाबो माने जाहाथे थांना थानायनि मोनसे राहा मोनो। मोनसेया जाहैबाय मुंख्लंफ्राबो जाहाथे सोरगोआरिफ्राबो जाहाथे मुंख्लंनि सिक्रिथि मोनो आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बर' हारिया जाहाथे माबा मोनसे जोंहा लाब जायो, पेकेजआनो होन बा जोंनि इनस्टिटिउटआनो होन बा गामि बारायनायानो होन, जों बेखौ खालामसै बिदि होननानै जोङो एनडिएफबिखौ लांग्रोदोंमोन। दिल्लीयाव लांनानै खोब मोजां रायलायनाय, खोब मोजां बरिया। दिनैनि दिनाव बर्थमान प्रमद बर'आ जायखौ बिथाङा बड'लेण्ड जोंनि सोमावसारनायखौ मा होनो बेखौ मा होनो सारेन्डार खालामनानै फैदों। जुदि बिथाङा खालामामोनथाय जों दैदेननाय एनडिएफबिजों रायलायनाया जायोमोनब्ला बिनिख्रुइ आरो बुहुत साबसिन जायोमोन। माने ओरैबायदि जादों, जोंनि दाबिया जाहैबाय 100% बड'लेण्ड नांगौ जोंनो। 100नि जायगायाव जिहेथु मोनथ'ला, जोङो 70आव जोङो खामानि मावगासिनो दंमोन। खिन्थु प्रमद बर'आ बे समावनो आंनो 40बाबो जायो होनब्लाथ' गभर्नमेन्टआ होखागोन, नङा होमबा? दा ओंखायनो नैबे खोथायाव आं नोंथांखौ बेखौनो बुंदों, एनडिएफबिनि समस्याखौ लानानै बिपिएफ दोलोआ बिराद सिरियास आरो बेनि थाखायनो नैबे एकर्डखौ आवगायदोंमोन। बिनि थाखायनो जों अनेक खामानिबो मावदों। मुंख्लंफोरनि न'खरनो जे रांनि अनसुंथाइ होनाय बेखौ बिपिएफआ मावनाय, खिन्थु इमप्लिमेन्टखौ जों मावफुंजोबनो हायाखिसै। खिन्थु दिनै बे आद्रा थानायखौ प्रमद बर'आ मावनो हायाखै, मावजोबनो हायाखै। बिदि गोबां दङ। लिलि हटेलाव लाखिजानाय नंला होमबा ना इउपिपिएल? रैबार बिथांमोना लिलि हटेलाव लांनांगौनि प्रयजनानो जानाय नंला दां बिथांमोनखौ। जाय बिथांमोना एसे एसे गोसो दं जोंजों जगाजग लाबानो जाबाय सिरि सिरि, नङा होमबा? सरकारा जिहेथु जोंनि जाखासिगोन, इउपिपिएल सोरबा जुदि एसे सरकाराव थानो गोसोबा दानिफ्रायनो लेनदेन लाखानो हायो बिथांमोना। प्रमद बर' सुइजारलेण्डआव थांसिगोन होनबा नोंथांमोना? सुइजारलेण्डखौथ' मा बुंबावनो, बिथांनिखौलाय खुगाया बिराद बारा, औ खुगाया बुहुद बारा, जायनि थाखाय बिथाङा दिनै गाब्र'दों। एसेबां बुंनाया थिग नङा, जेखौ हायो जेखौ बास्तब बेखौ बुंनांगौ आरो। थिग।